खुंफुनाय जादों। खुलुमबाय गिबियावनो जों हाब्रुबिल मास्टारपारा बे हाब्रुबिल मास्टारपारा गामिया रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिया जोंना जागोन 15 आरो 16 साननैनि हाबाफारिजों जों बेखौ खुंफुंनाय जागोन। आरो दिनैहाय सेथि सान, बे सेथि साननि हाबाफारि बायदियै जोंहा गिबियावनो दंमोन फिरफिला उरायहोनाय। आरो बे फिरफिला उरायनाय हाबाफारिखौ जोंनिनो गामिगोरा मानगोनां महात्मा इस्लारि आदाया मावफुंनानै होबाय। बिनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै जोंहा हम यज्ञ होनाय मोनसे हाबाफारि दङ मुलुग सान्थिनि थाखाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय। बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे मोजां हाबाफारि दंदेरो। बे जाहैबाय जोंनि हाब्रुबिल गामियाव लुफुंजानाय, बे फोथारावनो लुफुंजानाय चिल्ड्रेन कचिं सेन्टार। बे चिल्ड्रेन कचिं सेन्टारा जोंहा माखासे गामिनि अनसुंथाइ आरो बिटिसिनि अनसुंथाइ मोननानै दिनै लुफुंजानो हाबाय। बे लुफुंजानो हानाय चिल्ड्रेन कचिं सेन्टारखौनो जोंहा 1 नं गसाइगाव बियाबनि मानगोनां मुस्रि जिरन बसुमतारी सारनि आखाइजों जों दिनै बेखेवनानै लाबाय। आरो बे न' लुनायनि गोबां जोंहा मिजिं दङ आरो बे मिजिंखौ जोङो जाफुंसारनो थाखाय जों नाजागोन। मानोना जों बेवहाय इयुन जोलै जायनिफ्राय गथ' गथाय बिथांमोनखौ जोङो बे न'आवनो कचिं होनायनि बेबस्था लानाय जादों आरो लागोन। बेखौ जोङो मिजिंथिदों जों मावफुंनो हागोन। जोंहा गाबोन मोनसे हाबाफारि दंबावो, बादायलायनाय हाबाफारि। आरो बे बादायलायनाय हाबाफारिया दिनैबो दंमोन, दिनैबो दा बेलासिनिफ्राय जागोन आरो गाबोनबो दंबावो। आरो बे गाबोननि बादायलायनायनि उनाव जोंहा मोनसे मोनाबिलि देंखो मोनाबिलिबो दङ। आरो बे देंखो मोनाबिलिखौ जोङो 6 बाजिनिफ्राय खालामनाय जागोन। आरो बेवहाय जोंहा माखासे दामजु बिथांमोनखौ जों लिंहरनाय जादों। आरो बे दामजुजों लोगोसे जोंहा मेथाइ खनगिरि दङ। बे मेथाइ खनगिरि बिथांमोनानो जाहैबाय प्रिन्स नार्जारी आरो बिथांमोननि लोगोफ्रा फैबावगोन। आरो जोंनि मोनाबिलि देंखो मोनाबिलिया बेजों आराम्भ जागोन। मा थांखि लानानै नोंथांमोना नैबे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंदों? जोंनि थांखिया बेनोदि जोङो बर' हारिया बे हिमालय हाजोनि हायेन ओनसोलाव गोबां समनिफ्राय रायजो जाबोदों। जे बे रायजो जाबोनायाव बे बैसागुआ जुग जुग बोसोरनिफ्राय सोलिबोदों। आरो बे सोलिबोनाय जुग जुग बैसागु रंजालि बैसागुखौ जोङो साफ्रोमबो बर' जाथियानो गाजा गोमजायै फालियो। मानोना बियो मोनसे बोथोरजों सोलाय सोल' जानायाव गोरोबनाय जोंनि मोनसे गोनांथार फोरबो। आरो बे फोरबोखौ साफ्रोमबो बर' जाथियानो फालियो। आरो बे फालिनायखौ जोङो दिनै मोनसे पर्जायाव लाबोनो सानदों, जाय पर्जायाव माने जोंनि समाज सामाजिक आरो जोंनि गथ' गथायनि इयुन जोलैनि थाखाय बे मोनसे फोरबोआ बिथांमोननि इयुन जोलैनि मोनसे सोलोंथाइ बायदि जानानै थायो। बेखौ जोङो हाबाफारिखौ लाफानानै जों नैबे साननैनि हाबाफारियाव माखासे खेला गेलेनाय हाबाफारिफोर लाफानाय जादों आरो मोसानाय, गान खननाय, मेथाइ खननाय बेफोरखौबो लाफानाय जादों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।